हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेखौदि लुबैया बिपिएफआदि बे खौसेनि फारसे बिथांमोना मालाबाबो साना बेनो रोखा जाबाय जे नै दाखालै बिथांमोनहा सा 22 समस्तियाव सा 22 केन्डिडेटनि मुं फारिलाइखौ बिथांमोना फोसावबाय। बेखौथ' हाग्रामानावसो सोंनांसिगोन बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनावसो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोनहा माहारियाव गावस्रा गावस्रि जाहाथे फैया, बे ओनसोलाव गावस्रानाय फैयोबानो बे ओनसोलाव नोङो गोजोन थासारिया बायो, गोजोन थासारिया गैया जायो, नांलाय खमलाया बारा जायो। आरो गुबुन फारसे राजनितिक बिथिंनिफ्राय नायोब्ला हारि दानोबा दिनैहाय राजनितिकनि गेजेरजोंबो निश्चय जायो। आरो बेयाव गावस्रा गावस्रि जायोब्ला जोङो बबेबा खनायाव बबेबा लेभेलाव निश्चय जोङो दुर्बल जायो। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेखौदि लुबैया बिपिएफआदि बे खौसेनि फारसे बिथांमोना मालाबाबो साना बेनो रोखा जाबाय जे नै दाखालै बिथांमोनहा सा 22 समस्तियाव सा 22 केन्डिडेटनि मुं फारिलाइखौ बिथांमोना फोसावबाय। दा होमबा बिथांमोना 22 फोसावबायबा 18थाल'सो थाबाय। बेनो रोखा फोरमान जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे राजनितिक भाबै गोरोबलायनानै थांनायनि जे बाथ्रा बेखौ बिथाङा मालाबाबो लुबैया। आरो बिथाङाखौ जोङो थांनाय नैबेनो फार्स्ट बे नङा, बिनि सिगांबो खनथामसो बेबायदि हाबाफारि लाखांबाय। गेजेरावनो मोनथिदोंमोन एक्स-बिएलटि बिथांमोनहाबो गोरोबनायखौ लुबैदोंमोन आरो बिथांमोना मोनसे प्रसेस लादोंमोन। नाथाय जोंनि खोनानायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ नाखस खालामदों। बेनिखायनो दिनैनि थारिखआव बे जाथावबो नङा बायदि जाहैबाय। नाथाय जोंहा जेब्लाबो इउपिपिएल दोलो हिसाबै प्रमद बर' बिथांनि साननाय हनाय आरो दोलो हिसाबै जोङो जेब्लाबो गोजोनखौ लुबैयो, खौसेथिखौ लुबैयो। आरो गोजोनखौ लुबैयोखायनो जों गोजोनखौ जोङो लाबोदों। आरो हारि माहारिफोरनि गेजेराव जि मोनसे जोंनि फारसे खुद्रिनाय, जोंनि फारसे मेहेरनाय दावहेरनाय बे दिनै गैला। आरो दिनै बिथांमोनहा जोंजों समानै आगानाव आगान होफानानै थांनो थाखाय बिथांमोना रेडि। आरो बियो एकमात्र जोङो सोरनि थाखाय जादों होननानै बुङोब्ला जोंनि इयुनखौ नुहुरग्रा, जोंनि बयनिबो अनसायग्रा, जों बे ओनसोलनि जौगानायखौ लुबैग्रा, गोजोन खौसेथिखौ लुबैग्रा प्रमद बर' बिथांनि थाखायनो जादों। दोलोआ बुंलायखादोंमोन खौसे जानायनि बाथ्रा। खौसे जानायनि बाथ्रा बुंसेयावबो बिथांमोना दा 20था सिटआव बिजाथिलाइखौ फोसावबाय। मा बुंनो जादों बेलायाव? बेखौथ' माने मा होननानै बुङो, जल जल गाइखेर ना जल जल दै, बेखौथ' बयबो नुखाजोब्बायना। बिपिएफनि जानानै आङो खौसे जानायनि हाबाफारिखौ आंनो दैदेनदोंमोन। रबिराम नार्जारि, रिहन दैमारि, इमानुएल मोसाहारि, रबिनसन मोसाहारि बिथांमोनखौ लानानैथ' आंनो दैदेनदोंमोन। बिथाङा सामहाव बे बुस्थुखौ सुखुवा। ज' जायोब्ला गाव सिट जाग्रोनो मोनगोन ना मोना बिनि कनसार्नआ बेसो। ज' जायोब्ला खिजाने आङो सिट जानो मोननाय नङा बेखौ गिनानै बियो ज'खौनो जाहोनो गोसो गैया। ओंखायनो आंखौसो गाव सिट जानो नागिरदों, ओंखायनो एबसुजों रायज्लायदों, इउपिपिएलजों रायज्लायदों होननानै आंनि सायाव दखारत लाबोदों।